स्लो मोनसे जायगायाव थांनानै फैनि दिनै। स्लो तारमाने बाथ्राया बेबायदि आरो मबाइल इन्स्टाग्राम नायबानो ग्रासलेण्ड सारै फालै ग्रासलेण्डल'नि बाथ्रा। जोङो दिनै नायनो थांनि ग्रासलेण्ड माबायदि ग्रासलेण्ड बे जायगाया ओरैबायदि आरोना धमधमा भिरभिरियाव बे जायगाया ग्रासलेण्डआ। ओमफ्राय जों दा फाग्ला दैमा मोनबाय, माने दालां गोदान जाबाय आरोना फाग्लाया। बे फाग्ला दैमानि सेर जायखौ बुङो जों माथुरिजों जों थांगोन आरो दा थांबाय थानि जों दा दग्रा जोङो सोब होगोनियाव ग्रासलेण्ड खिन्थु बिसता लानाय जागोन आरो इयाव मानसिफोरा ओरैबायदि भिर बुंनाङा आरो गथ'फोरखौ नायनो गारि सोनानै थिखांनो हाफिनाखै आरो गथ'फोरा। बेटा बेदिजों बोरै सोलिनोब्रा मानसियानो मानसि माबायदि मानसि नांगौ ओरैबायदि मानसि जोंबो गारियाव गाखोनि माने गारिखौ जोंबो सिङाव सोबाय आरोना ग्रासलेण्डनि सिङाव सोबाय जोङो। दा एसे नायनि नोजोराया मा रखम मुस्लिम हिनजावफोर फैदो दै, माने खाथियाव मुस्लिम आरो बर' गेजेराव दङ आरोना बे ग्रासलेण्डआ। घराय जाखो ना गाद' जाखो कमेन्टआव खोन्थाहरलाय। बेबायदि आरो नाजाराया फेमिलिफोरबो लाना फैदों, बाट फेमिलिनिसाय सेंग्रा सिख्लाया बांसिन आरो बेबायदि जायगायाव। आरो मेक्सिमाम मानसिफोरा इन्स्टाग्रामाव पस्ट होनो थाखाय रिल्स बानायनो फैयो आरोना। सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन। दखानबो होलायदो गेजेर गेजेर। गुबुनना लाब जादा जा माने दखानिया लाब जागोन आरो बे जायगायाव। मा बुंबावनो बेखौनो नायनो होनना फैदोंमोन। मोजां नांदों, खिन्थु मेगनजों मोजां नाङा दै। जेब्ला नोङो मबाइलजों केमेरा दैखांगोन अब्लासो मोजां नांगोन, मेगनजोंथ' नांखाया मोजां। जायगाया एक्सुवेलि रिल्स बानायग्राफोरनि थाखायल', माबाखौ मोजां नाङा आरो। बारा नायबाय थाला जोङो, थांनोसै दाना। फैनानै मोनालायलांबाय नै, मोनाबिलि जालांबाय। माने जों बारा गोबाव थाखायाखै, 20 मिनिट 25 मिनिट थादों आरोना, मोनालायलांबाय। सोरबा फैनो गोसो दंबा फैबानो जाबाय। दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै। टाटा बाय बाय, सि इउ टुमर' गाबोन लोगो मोनलायसिगोन।